खुलुमबाय गिबियावनो बयनिसिमबो बड'लेण्ड आइडल हानजानि जानानै खुलुमनाय आरो सिबिनाय बावहरग्रोबाय बेखिनियाव जों मोनसे खौरां फोसावनो आखायाव लादों बेनो जाहैबाय जोंहा बड'लेण्ड आइडलनि जितु सिजन 2 नि मेथाइ रोजाबनाय बादायलायनायनि फार्स्ट राउन्डनि जितु अडिशन बे मोजां जोबनानै थांबाय दायो जोंहा नैथि राउन्डनि जितु अडिशन बेखौ लानो थाखाय थांगासिनो दङ बेनि थं आरो कालारखौ जोङो फोसावनो लादों गिबियावनो जोंहा तामुलपुरनिफ्राय क'क्राझारसिम जितु मोनब्रै जिल्लाफोर दङ फारियै तामुलपुर बाक्सा चिरां आरो क'क्राझार बे मोनब्रै जिल्लानि जायफोर कन्टेस्टेन्टफोर दङ बिथांमोननि जितु फार्स्ट राउन्डआव सेलेक्ट जानाय बिथांमोननि सेकेन्ड राउन्डनि अडिशनखौ जोङो जथायैनो बरमायावहाय लानो थांगासिनो दङ 28 आगस्ट सानखालि आरो बिनि थंखौ जोङो साननैसोनि गेजेरावनो कल नङाबा SMS नि गेजेरजों जोङो फोरमायहरनो आखायाव लादों आरो लोगोसे जोंहा सानजाथिंजाय उदालगुरिनिफ्राय धेमाजिसिम फारियै उदालगुरि सनितपुर बिश्वनाथ आरो धेमाजि बे मोनब्रैनि जितु सेलेक्टेड जानाय कन्टेस्टेन्टफोर दङ बिथांमोनखौ सनितपुरनि राङापारायावहाय 31 आगस्टआवहाय सेकेन्ड राउन्डनि अडिशनखौ जोङो लानाय जागोन बेनिबो थंखौ जोङो मेसेज आरो कलनि गेजेरजों कन्टेस्टेन्टफोरनो फोरमायहरनाय जागोन आसा फारियो बयबो बादायगिरि बिथांमोना जाहाथे बुंखानाय बादियै बर' मेथाइ आरो हिन्दी मेथाइखौ सेकेन्ड राउन्डनि बादायनायावहाय खननो थाखाय थागथियारि जाना थाखायो बेजों लोगोसे फोरमायनो सानदों दि जोंहा नैबे सेकेन्ड राउन्डआवहाय ट्रेकजों बा खुगा गोजायै बादायनो मोननाय नङा जोंहा मिउजिशियान ग्रुप थाखागोन बेखायनो मिउजिशियान ग्रुपजों मोजां रोखोमै खननो हानाय बायदि नोंथांमोना बयबो जाहाथे साखाफारा जानानै नेक्स्ट राउन्डआवहाय बादायनो थाखाय फैयो बेखौ खावलायहरनाय थाबाय गोजोन्थों।